गोसोखांथियाव जोलुर बादायलायनाय खुंदों। मोनसे समाव भारत हादरनि फुटबल हानजानि जानानै गेलेनाय रोंगौथि गोनां कार्बि आंलं जिल्लानि फुटबल गेलेगिरि रुंसारि मुनिन ब्रह्मनि गोसोखांथियाव थांनाय 16 मे खालि कार्बि आंलं जिल्लानि लांहिन मानिकपुर गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोलुर बादायलायनाय खुंदों। थांनाय 16 मे खालि खुंनाय जोलुर बादायलायनायनि गिबि साननि बेखेवजेननाय बादायलायनाया जनप्रिय फुटबल क्लाब आरो खिजुरगाव सिल फुटबल क्लाबनि गेजेराव जानानै थाङो आरो बे फुटबल बादायलायनायाव खिजुरगाव सिल फुटबल क्लाबा देरहासार जानानै उननि राउन्डनि थाखाय जायगा आवग्रिनो हायो। मख'नो गोनांदि रुंसारि मुनिन ब्रह्म गोसोखां जोलुर बादायलायनायनि बेखेवजेननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै कार्बि आंलं गावखुंथायनि बारग' मावफुं सोद्रोमा शरद ब्रह्मआ बाहागो लादों। मख'बावनो गोनांदि रुंसारि मुनिन ब्रह्मआ सासे रोंगौथि गोनां फुटबल गेलेगिरिमोन। कार्बि आंलं जिल्लानि बाक्सामारि गामिनि रुंसारि मुनिन ब्रह्मआ थांनाय 1997 मायथाइयाव भारतनि फुटबल हानजानि जानानै इजराइल हादराव साब जुनियर इन्टारनेशनेल फुटबल टुर्नामेन्ट गेलेदोंमोन। भारतनि फुटबल फोथाराव होलांनाय बिथांनि बिहोमाखौ मान होनानै आरो गोसोखांनानै बिथांनि मुङै बे फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनाय जादों।